अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो मोनसे रहस्यजों बुंफबनाय बेबायदि जारिमिनखौ लानानै फैदों। गोबां समाव जोङो बे जारिमिनखौ बावनानै थायो। दिनै बुंनो नागिरनाय, दिनै नोंथांमोनखौ गोसोखांहोनो नागिरनाय जि जारिमिन बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट' थैनायनि उनाव, जिउखौ हगारनायनि उनाव बुहुमाव गोबां सोमोनांथाव जाथायफोर जादोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि 9टा सोमोनांथाव जाथायफोरखौ लानानै फैदों, जेराव जिसु ख्रिस्ट'आ इमिडियेटलि जिउखौ हगारनायनि उनाव लोगो लोगोनो फिरथिमियाव बेफोर जाथायफोरा जादोंमोन आरो बे जाथायफोरा बुहुमनि गासै मानसिफोरखौ सोमोनांहोदोंमोन। येस, बेयो मोनसे सोमोनांथाव जारिमिन। अनजाग्रा प्रियफोर, जों ख्रिस्टियान सुबुंफोरनि सोरनियावबा जोङो जुदि सोङोब्ला महात्मा गान्धीनि जारिमिनखौ इसे बुंनो हागोन ने होननानै बुङोब्ला गोबाङा बुंगोन औ आं बुंनो हागोन। भुपेन हाजरिकानि बाथ्रा सोङोब्ला बिनि जारिमिनखौ गोबाङा बुंगोन। बेबायदिनो गोबां सुबुंनि जारिमिनखौ जेब्ला जोङो सोंगोन गोबां मानसिफ्रा बुंनो हागोन। नाथाय बाइबेलाव जानानै थांनाय गोबां जारिमिनफोर दङ, जि जारिमिनफोरखौ गोबां ख्रिस्टियान सुबुंफ्रा बावनानै थायो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि सोमोनांथावखौ नोंथांमोनखौ गोसोखांहोनो नागिरदों। हयथ' गोबाङा बे बाथ्राफोरखौ मोनथिया, नाथाय दिनै नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननो हागोन जे जेराव जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ हगारनाय लोगो लोगोनो इमिडियेटलि बुहुमाव गोबां जाथायफोर जादोंमोन। दिनै बेबायदिनो 9टा जाथायखौ नोंथांमोननो लानानै फैदों। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन जेबो गोनो गोथो थायाजासे नोंथाङा जेन कमप्लिटलि जारिमिनखौ मोनथिनो हायो। लोगोसेयैनो खावलायनो हास्थायबाय भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक होलांनो बावनो नाङा आरो लोगोसे सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव इसोरनि बोसोन आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला इमिडियेटलि गावनि जिउखौ हगारबाय, बै समाव सोमोनांथाव जाथायफोर जादोंमोन। सेथि सोमोनांथाव जाथाय नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय, बेनो जाहैबाय जेरुसालेम मन्दिरनि जिया गोजौनिफ्राय लानानै गाहायसिम थुब्लायै खावस्रा जिदोंमोन। माथाइ 27:50 सिरि। बे समाव मन्दिराव खोंथेनाय हिया गोजौनिफ्राय गाहायसिम खावनै स्रा जिखावदों आरो बांग्रिं मावदों, अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुदों। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट'नि जिउ हगारनाय लोगो लोगोनो मा जाथाय जादों? बे जाथाया जाहैबाय जेरुसालेम मन्दिरनि जिथु जि दङमोन, खोंथेनानै दोनग्रा जिथु जि दङमोन, बे जिया गेजेराव थुब्ला गावदों, खावनै जादों होननानै बुंदों। इसोरनि बोसोना दिन्थिदों। आरो बे जिनायनि ओंथिया जाहैबाय मानसि आरो इसोरनि गेजेराव जेबो हेंथा गैलिया। जि समाव जिसु ख्रिस्ट'आ बुलि होआखैमोन, बेनि आवगायाव इसोरखौ लोगो हमनो थाखाय दौरियाल'सो हायोमोन। बै मन्दिरनि सिङाव थांनो दौरियाल'सो हायोमोन, गुबुना हायामोन। नाथाय दायो जिसु ख्रिस्ट'नि बुलिनि गेजेरजों बयबो इसोरखौ लोगो हमनो हायो, इसोरनिसिम बयबो थांनो हायो। बेखौ दिन्थिनो थाखाय मन्दिरनि पर्दाया जिदोंमोन। ख्रिस्ट'नि फिसाफोर, बे जारिमिनखौ गोसोआव दङ ने? जेराव इमिडियेटलि जिउ हगारनाय लोगो लोगोनो जेरुसालेम मन्दिरनि जिया जिदोंमोन। देवब्ला प्रियफोर, दानाब्ला जोङो नैथि जाथायखौ नायदोनि। बेनो जाहैबाय गेदेर बांग्रिं फैदोंमोन आरो अन्थाइफोरा गावफ्रुदोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, जायखौ जोङो माथाइनि 27:50 सिरियाव मोननो हायो। आरो बांग्रि मावदों, अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुदों। प्रेज द लर्ड। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ हगारबाय, हगारनाय लोगो लोगोनो मा जादोंमोन? बांग्रिं मावदोंमोन, अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुदोंमोन। सोमोनांथाव मिथिंगायाबो फोरमान होदोंमोन जिसु ख्रिस्ट'नि बे जिउ हगारनायखौ, बुलिदान होनायखौ। येस, जिसु ख्रिस्ट'नि बुलिदान होनायखौ मिथिंगायाबो नाजावदोंमोन आरो फोरमान होदोंमोन। बेयो मोनसे सोमोनांथाव जारिमिन होननानै। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसे मिथिंगानि फोरमान जे बियो सैथो इसोर। आरो लोगोसे बांग्रिं आरो अन्थाइ गावफ्रुनायनि जिथु नेरसोन दिन्थिनाय, बे जाहैबाय मिथिंगायाबो सावनिफ्राय उदांस्रि मोनबाय। मानोना जि समाव आदम आरो हावाया, येस अनजाग्रा प्रियफोर, जि समाव आदम हावाया पाप मावदोंमोन, पाप मावनाय समाव हायाबो लोगोसे
साव मोनफादोंमोन। मानोना बै समाव इसोरा बुंदोंमोन जे हायाव थानाय गासैबो जेब्ला आबादफोर मावगोन सावनि थाखाय मोजां फिथाइ सामथाइफोरा होनाय नङा, सुजाइफोर ओंखारसिगोन होननानै बेफोरबायदि गासै सावनिफ्राय मिथिंगायाबो उदांस्रि मोनदों। बेखौ बांग्रिं मावनाय आरो अन्थाइ बेरफ्रुनायनि गेजेरजों साखि होदों। थामथि सोमोनांथाव जाथाय बेनो जाहैबाय बै सानाव थैनानै थांनाय सुबुंफ्राबो थांखांफिनदों, जायखौ जोङो माथाइनि 27:50 सिरियाव मोननो हायो। गोथै हाखरफ्रा गेवदों आरो थैनानै थांनाय गोबां इसोरनि मानसिफ्रा थांखांफिनदों। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, मा एसे सोमोनांथाव जादों बै सानाव। बे जारिमिनखौ जों माब्लाबाबो बावनो नाङा। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जिउखौ हगारबाय, जिउ हगारनाय लोगो लोगोनो मा जादों बे जाहैबाय गोथै हाखरफ्रा गेवदों आरो थैनानै थांनाय गोबां इसोरनि मानसिफ्रा थांखांफिनदों। बै सानाव जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जिउ हगारदों, बै सानाव इसोरखौ गिग्रा, इसोरखौ सिबिग्रा, इसोरनि इच्छा बायदि थाबायग्राफोरा गोबाङानो थांखांफिनबाय। जायखौ जोङो अल्ड टेस्टामेन्टआव फरायनानै मोनो। गोबां सुबुंफोर दङ, जानो हागौ बाइबेला बे बाथ्राखौ बुङाखै गोबां इसोरनि फिसाफ्रा थांखांफिनबाय होननानैसो बुंदों। जानो हागौ गोबाङानो बै सानाव थांखांफिनदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, सोमोनांथाव नङा ने? जिसु ख्रिस्ट'आ खनसे बुलि होनायाव, जिउ हगारनायाव इसोरखौ सिबिग्रा, इसोरनि बोसोन बायदि थाबायग्रा बेक्तिफोरा बै सानावनो थांखांफिनखाबाय। अब्ला जिसु ख्रिस्ट'जों नांथाबनानै थानाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोनाव साफ्रोमबो थांखांफिनगोन। मा एसे गेदेर बाथ्रा बियो। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ माब्लाबा बावनो नाङा, बे जारिमिनखौ बावनो नाङा। सोमोनांथावथार। बे गासैनि ओंथियानो जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, जे जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौबो फेजेननो हाबाय एबा फेजेननो हायो, बेनि मोनसे फोरमान। आरो बेनिखायनो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ जिउ हगारनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरा थांखांफिनदोंमोन, मांखरसालिया खेवनानै होनो गोनां जादोंमोन। देदानाब्ला प्रियफोर, ब्रैथि सोमोनांथाव जारिमिनखौ नायदोनि, बेनो जाबाय थैनायनिफ्राय सिखांफिननाय मानसिफोरा जेरुसालेमाव थांनानै गोबां मानसिफोरखौ लोगो हमहैदों। माथाइ 27:53 सिरि। आरो जिसु सिखांनायनि उनाव बिसोरो गोथै हाखरनिफ्राय ओंखारनानै गोथार नोगोर जेरुसालेमाव थांनानै मानसिफोरजों नुजाहैदों। प्रेज द लर्ड। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सिखांबाय, जिसु ख्रिस्ट' सिखांनायनि उनाव गोथार मानसिफोराबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सिखांफादों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि सिखांनायनि उनाव गोथार मानसिफ्रा, जायफ्रा इसोरनि बोसोन बायदि सोलिबाय, बिसोरबो सिखारदों आरो सिखारनानै जेरुसालेमाव थांनानै गोबां मानसिफोरजों नुजाहैदों। सिरि सिरि नङा, सिरि सिरि सिखांनायनि बाथ्रा नङा। अनजाग्रा प्रियफोर, मा एसे सोमोनांथाव जारिमिन बियो। साननानै नायनायसै, जोंनि गामिनि, जोंनि मण्डलिनि थैनानै थांनाय बेक्तिफोरखौ जों जुदि दा बायदियाव लोगो मोनोब्ला हयथ' गोबां मानसिफोरा बुंगोन भुतसो बियो होननानै बुंगोन खोमा, नङा होमब्ला? बै समावबो हयथ' बेबायदि जादोंमोन। गोबां मानसिफोरा सानबाय माबोरै जानो हाथावगौ बियो, भुतसो होननानै हयथ' गोबाङा सानदों। नाथाय बाइबेला बे बाथ्राखौ बुङाखै। नाथाय जोङो सरासनस्रायै साननानै नायोब्ला जोङो बेखौ हमदां हायो, गोबां मानसिफ्रा फोथायनो हयथ' गोब्राब जादोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै बाइबेला जोंनो गोसोखांहोदों, जारिमिना जोंखौ मोन्थिहोयो जे जिसु ख्रिस्ट'आ जिउ हगारनायनि उनाव बेफोर गासै जाथायफोरा जादोंमोन। आरो बे जाथाय जानायनि जाहोना जाहैबाय जि थैनायखौ फेजेननो हानायनि मोनसे ओंथि। जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेननो हायो, फेजेनो, आरो जोंनो लागैबो फैबाय थानाय समाव बे जिउआ दं, बेखौ फोरमान होदों। जों साफ्रोमबो मोनगोन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ आंखौ लांनो फैगोन। जोंनि थैनानै थांनाय साफ्रोमबो फोथायारि बेक्तिफ्राबो सिखांगोन आरो जिसुजों लोगोसे थांनो मोनगोन। जों साफ्रोमबो बेखौ जोङो मोन्थिनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय ब्रैथि सोमोनांथाव जारिमिन। दानाब्ला जोङो थांदोनि बाथि सोमोनांथाव जारिमिन जों नायदोनि, बेनो जाबाय सान्थ्रिफोरा जिसु ख्रिस्ट'आ सैथो इसोरनि बिसामोन होननानै गनायनो गोनां जादोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जिउ हगारबाय, बैनि उनाव सान्थ्रिफोरा गनायनो गोनां जादोंमोन जे बियो थारैनो इसोरनि बिसा होननानै। माथाइ 27:54 सिरि। जेब्ला सान्थ्रि आरो बिजों लोगोसे जिसुखौ पहेरा होनाय
दावहा नांग्राफ्रा बांग्रि मावनाय आरो गासै जानायफोरखौ नुयो अब्ला बिसोरो गिख्रंनानै होनदों नंथारगौयैनो बियो इसोरनि फिसामोन। प्रेज द लर्ड। बैसोरो गावनि मेगनजों गासै जाथायफोरखौ नुदोंमोन। सान्थ्रि आरो लोगोसे जायफ्रा पहेरा होनानै थादोंमोन जिसु ख्रिस्टखौ, जायफोरा जिसु ख्रिस्टनि मांखराव थादोंमोन, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ बुदोंमोन, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ जंजों सुदोंमन, जायफोरा बै क्रुसाव लोगोसे पहेरा होनानै दंमोन, बिसोर साफ्रोमबो जोबनाय समाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ जिउ हगारबाय, बिनि उनाव जेब्ला बांग्रिं मावदों, अन्थाइफ्रा गावदों, बे गासै मिथिंगाखौ नुनानै बै सान्थ्रि आरो पहेरा होग्राफोरा गनायनो गोनां जादोंमोन जे येस, नंमारगौ बियो इसोरनि फिसामोन होननानै बिसोर गनायदों। येस अनजाग्रा प्रियफोर, बे जारिमिना सोमोनांथाव नङाने? बिसोरनि बुंनाया सोमोनांथाव नङाने? जायफोरा जोबनाय समाव नाजावनो गोनां जादोंमोन, येस जिसु ख्रिस्टआ सासे इसोरनि फिसामोन होननानै गनायनो गोनां जादों। दिनै जोंखौ बुङाखैने सोरबा बावनानै दङब्ला जिसु ख्रिस्टआ इसोरनि फिसा होननानै? प्रियफोर, दानाब्ला जोङो थांदोनि दथि सोमोनांथाव जारिमिनाव। बेनो जाबाय सारा बुहुमा 1 घन्टानि थाखाय खोमसि जाजोबदोंमोन, जायखौ इसोरनि बोसोन माथाइनि 27:45 सिरिया रोखायै जोंनो मोन्थिहोयो। बे समाव सानजौफुनि 12 मुगानिफ्राय बेलासिनि मुगा 3सिम गासै हादराव खोमसि जाजोबदोंमोन। प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ जेब्ला जिउ हगारबाय, इमिडियेटलि बे उनावनो लोगो लोगोनो गासै पृथिबि, गासै बुहुमाव, गासै हादराव होननानै बुंदों, जेरावबो खोमसि जादों। दिनैसिम बुहुमाव बेबायदि जाफेराखै जेराव बुहुम नाङै खोमसि जानायनि बाथ्रा। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ बै समाव जिउ हगारदोंमोन, बै समाव गासै पृथिबिया खोमसि जाजोबदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया, बे जारिमिना जोंनो लागै सोमोनांथाव नङाने? जेरावहाय आं बुंबोगासिनो दङ जे मिथिंगायाबो नाजावनो गोनां जादों, मिथिंगायाबो फोरमान होदों जे जिसु ख्रिस्टआ इसोर होननानै, आरो बै समाव बिखौनो दिन्थिदोंमोन। स्निथि जोबथा जारिमिन बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टआ जिउ हगारनायनि उनाव गोबां मानसिफ्रा उनथाब जादोंमोन, उनदाहा खालामदोंमोन। लुकासनि 23:48 सिरि। बिखौ नायनो ज' जाहैनाय मानसिफ्रा बे जाथायखौ नुनानै दाहाजों बिखा सौवै गावसोरनि न'आव थांफिनदों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि जिउ हगारनायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा उनदाहा खालामदोंमोन, गोबां मानसिफ्रा पश्चाताप खालामदोंमोन, गोबां मानसिफ्रा जिउआव गाबखांदोंमोन जे थारैनो जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों बासायजानाया फैयो। अनजाग्रा प्रियफोर, दानि जोंबो बेखौ फोथायनांगोन जे जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों, बलिदाननि गेजेरजों जोंबो पापनिफ्राय उदांस्रिखौ मोननो हायो। जोंबो जिसु ख्रिस्टनियाव उनदाहा जायोब्ला, उनदाहा खालामोब्ला जोंबो इसोरखौ लोगो मोनो, इसोरजों लोगोसे खौसे जानो हायो। बे गासै जारिमिना जोंखौ दिनै बेखौनो गोसोखांहोदों जे जिसु ख्रिस्टनि जि बलिदाननि उनाव मिथिंगायाबो नाजावदों, मिथिंगायाबो फोरमान होदों। बेबायदि सोमोनांथाव जाथायफोर जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जिसु ख्रिस्टनि गेजेरजों गासैखौबो मोननो हाबाय, बासायजानाय मोननो हाबाय, आरो जोङो सोरगो रायजोनि भागि जाबाय। दिनै बे गासै जारिमिना जोंखौ बेखौ गोसोखांहोयो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि जि जारिमिन दङमोन, सोमोनांथाव जारिमिन, जिसु ख्रिस्टनि जिउ हगारनायनि उनाव इमिडियेटलि जानाय जिथु जाथायफोर दङमोन, बेखौ जों बावनानै थाङाखै। जों जेन गोसोआव थाबाय थायो आरो बेफोरनि गेजेरजों जों जेन आशीर्बाद मोननो हायो आरो गुबुनाबो मोन्थिथों। भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि बे बोसोननि गेजेरजों बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों होनना फोथायना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।